खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। हिमन्त बिश्व शर्माया फेसबुकआव लाइभ फैनानै अरुणोदयनिफ्राय लाना सोरखारि साख्रिसिम गोनां बाथ्रा फोसावदों। हाग्रामा महिलारिया नलबारियाव इलेक्ट्रिक गारिनि चार्जिं स्टेशन बेखेवदों। काछाराव गोबांथार बिबांनि हिर'इनजों लोगोसे सासे हमजादों। 2 साननि हाबाफारिजों आसामाव राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमण गुबुन गुबुन बिथांखि बेखेवगोन। CIDनि मावख'आव हाजिर जादों जुबिन गार्गनि आगुनि मेनेजार तारसेम मित्तल। 2026 इं मायथाइनि गुबुन गुबुन थुनलाइयारि बान्थाफोरनि थाखाय बिजाबफोर हांख्रायनायदों बर' रेबगां जथुमा। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुकआव लाइभ फैनानै माखासे गोनां बाथ्राफोर फोसावदों। गिबि मन्थ्रिया फोसावदों दि 8 नबेम्बर खालि गहपुराव बेखेवगोन कनकलता मुलुगसोलोंसालि। मिरुनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ बेखेवगोन कनकलता मुलुगसोलोंसालिखौ। 9 नबेम्बर खालि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहनि बाहागो लानायाव लाचित घाटआव भारतारि अख्रां रौनियाया एयार श' दिन्थिफुंगोन। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बायदिब्ला 15 नबेम्बर खालि बिथाङा लन्दनाव थांगोन। 6 दाननि थाखाय आसामाव बृन्दाबननि जि लाबोगोन। बेनि बागै 17 नबेम्बर खालि लन्दनाव मिउजियामनि बिबानगिरिफोरजों सावरायगोन। 10 डिसेम्बराव बरागावआव थानाय मुंख्लं खाम्फाखौ बेखेवनाय जागोन। मुंख्लंफोरखौ मान बावनानै 9 डिसेम्बर खालि साफ्रोमखौबो गाव गावनि न'आव आलारि फोजोंनो गिबि मन्थ्रिया खावलायदों। सोरखारा साफ्रोमबो ग्रेजुवेट फरायसाफोरनो 10 दाननि गेजेराव 25,000 रां होगोन। बेनि थाखाय फरायसाफोरखौ गिबि मन्थ्रिनि थुलुंगा बिथांखिनि वेबसाइटनि गेजेरजों एप्लाइ खालामनो थाखायबो गिबि मन्थ्रिया खावलायदों। बबेखानि आसाम पुलिसाव 4,000 मासिनि थिसनथायनि थाखाय फोसावथाय होगोन। 6 डिसेम्बराव गुदि फरायसालिनि फोरोंगिरि थिसनथाय सायख' आनजादनि रिजाल्ट। 9 डिसेम्बराव फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होगोन। नबेम्बरनि जोबनायाव एबा डिसेम्बरनि गेजेराव 3थि आरो 4थि थाखोनि थिसनथाय होगोन। जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो थानाय SITआ 10 डिसेम्बरनि सिगां चार्जसिट गथायगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों। मख'नो गोनांदि अरुणोदय आसनिनि जोहै आइजोफोरनो मान होनाय जादों। सोरखारा माइरं, दालि, सिनि बायदिखौ खम बेसेनावनो होनायनि जुनै मोनसे नखराव दानफायाव 2,000 रांनि मुलाम्फा मोननो हागोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुक लाइभआव फैनानै बुंदों। BTCनि CM हाग्रामा महिलारिया बिस्थिबारखालि नलबारियाव इलेक्ट्रिक गारिनि थाखाय गंसे गोदान चार्जिं स्टेशन बेखेवदों। हाग्रामा महिलारिया बेखेवनाय बे गोदान इलेक्ट्रिक गारि चार्जिं स्टेशनखौ आसाम सोरखारनि हान्थामेला बिफाननि जोहै फसंनाय जादों। हान्थामेला बिफाना आसाम नाङै सास्टेनेबल एन्ड इक'-फ्रेन्डलि ट्रेन्सपर्टेशनखौ प्रम'शन खालामनानै चार्जिं स्टेशन फसंनाय जादों। मख'नो गोनांदि नलबारियाव इलेक्ट्रिक भेहिकेल चार्जिं स्टेशन बेखेवनाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे हान्थामेला बिफाननि मन्थ्रि चरण बर', केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा आरो गोजौ थाखोनि गोबांसा अफिसारफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारिया बुङोदि EV चार्जिं स्टेशन गायसननाया मोनसे साखोन-सिखोन आरो सोमखोर इयुननि फारसे गुबुन मोनसे सिगांथिं नोजोर होनायखौ दिन्थियो। बे मावथांखिया सास्टेनेबल ट्रेन्सपर्टखौ प्रम'ट खालामनायनि अनगायैबो आबहावा गुबुंनायखौ खमायनाय आरो रैखाथि होनायनि थाखाय जौगा थाखोनि बिरोंदामिननि बाहायनायखौबो थुलुंगा होयो। काछार जिल्लायाव गोबांथार बिबांनि हिर'इन जब्द खालामनो हादों। बेजों लोगोसे सासे सुबुंखौबो पुलिसआ हमदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला काछार जिल्लानि जयपुर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय खामरांगा सेथि खोन्दोआव पुलिसआ सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि हिर'इनखौ जब्द खालामनो हायो। लखिमपुर साब डिस्ट्रिक्टनि SDPOआ प्रिथिबराज राजख'वानि दैदेननायाव पुलिसनि मोनसे टीमआ बे अपारेशनखौ खालामदोंमोन, जेराव 155 ग्राम हिर'इनखौ जब्द खालामनो हायो। मोन 10 साबानि बाक्सुआव बोखांनो हादों हिर'इनखौ। लोगोसे पुलिसआ सासे सुबुंखौबो हमनो हादों। नाथाय हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि सिनायथिखौबो पुलिसआ सोराङाव लाबोआखै। 2 साननि हाबाफारि लानानै आसामाव दावबायफैदों मिरुनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमण। दिनै फुंनि 10:30 रिंगायाव बिरखंजों फैनानै बरझार बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामदों निर्मला सीतारमणआ। बेनि उनाव सीतारमणआ थोंजों जागिरदनि टाटा सेमिकन्डाक्टर प्रजेक्टआव रावना होयो। राङारि मन्थ्रिया सानजौफु 12 रिंगानिफ्राय 2:30 रिंगासिम टाटा सेमिकन्डाक्टर प्रजेक्टनि डेभेलपमेन्टनि सायाव खौरां लायो। बेनि उनाव सानजौफुनि आदार जानानै कयनाटरा स्टेट गेस्ट हाउसआव जिरायफैयो। मख'नो गोनांदि राङारि मन्थ्रि
मन्थ्रि निर्मला सीतारमणआ मोनाबिलि 5:20 रिंगायाव गुवाहाटीयाव हाबग्रा गेटखौ बेखेवगोन। भारतनि गिबिसिन गोदान मुगानि दैमा टार्मिनेल गुवाहाटी गेटवे टार्मिनेला बे मावथांखिया बुरलुंबुथुर दैमानि गेजेरजों दावबायारि आरो मुवा बेसादफोरनि रोगाथायनि अनगायैबो ओनसोलनि दावबायनाय बिथिङावबो गोनांथार बिफाव लागोन। 6:30 रिंगायाव बुरलुंबुथुर रिभारफ्रन्टखौ बेखेवनाय जागोन। बेनि उनाव बैसोगोरा सुबुंफोरजों सावरायगोन। मख'नो गोनांदि रायजो सोरखारा बुरलुंबुथुर दैमाखौ दावबायारि थावनिसिम सोलायनो थाखाय गासै 632 कौटि रां खरसा खालामना मोननै थांखिगोनां मावथांखि लादों। 305 कौटि रां खरसा खालामनानै गुवाहाटी गेटवेखौ लुफुंनाय जादों आरो 327 कौटि रांजों बुरलुंबुथुर दैमा सेरनि सती राधिका शान्ति पार्कखौ जौगाखांहोनाय जादों। मोनाबिलि 7:45 रिंगायाव बिजेपिनि गाहाय मावख' बाजपेयी भवनाव थांगोन आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै हरनि आदार जानानै कयनाटरा गेस्ट हाउसआव थाहैगोन। सनिबारखालि फुङाव निर्मला सीतारमणआ रावना होगोन गहपुराव। 11:10 रिंगायाव गहपुराव कनकलता बरुवा मुलुगसोलोंसालिखौ निर्मला सीतारमणआ बेखेवगोन, लोगोसे मोनसे सुबुं थुबुरमा मेलाव बाहागो लागोन। दिनै फुङाव सिआइडिनि मावख'आव हाजिर जादों हार्डरक जुबिन गार्डनि आगुनि मेनेजार थारसेम मित्तल। जुबिन गार्डनि जिउ गोमानायनि उनाव एसआइटिआ समन जारि खालामनानै माखासे सुबुंफोरखौ जेरा खालामदों। बेबायदिनो दिनै जुबिन गार्ड रुंसारि जानायनि 50 सान उनाव सिआइडिनि मावख'आव हाजिर जानो बिथोन होनाय बायदियै जुबिन गार्डनि आगुनि मेनेजार थारसेम मित्तला सिआइडिनि मावख'आव हाजिर जानानै गावनि बानबुंथिखौ होदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्डनि राङारि बेले-बेजे जानाया सोराङाव फैनायनि उनावनो थारसेम मित्तलखौ सिआइडिआ जेरा खालामदों। मानोना थारसेम मित्तला गोलाव समनिफ्रायनो जुबिन गार्डनि मेनेजार महरै खामानि मावदोंमोन। थारसेमआ जुबिननि मेनेजार मासिखौ नागारनायनि उनाव सिद्धार्थ शर्माया जुबिननि मेनेजार जादोंमोन। बबेखानि सिद्धार्थ शर्माया थारसेम मित्तलनि गेजेरजोंनो जुबिन गार्डनि मेनेजार जानायनि खाबुखौ मोनदोंमोन। बर' रेबग्रा जथुमनि सामलायनायाव बोसोरफ्रोमबो गुबुन गुबुन थुनलाइयारि बिथिङाव बर' थुनलाइनि गोदान गोजाम लिरगिरिमोननो बान्था गथायनाय हाबाफारि बानजायबोबाय थानाय जादों। फैगौ 2022 इं मायथाइनि थाखाय आसा मुसाहारि थुनलाइयारि बान्था, निमाति मुसाहारि उन्दै लिरगिरि बान्था, बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्था, बर' लाइमोन थुनलाइयारि बान्था, फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाय बान्था, फबिन बरगयारी खन्थाइगिरि थुनलाइयारि बान्था, अरुप गोरा बसुमतारी फावथाय बान्था फोरनि थाखाय गोदान गोजाम गासै बर' लिरगिरिमोननिफ्राय 1 जानुवारि 2023 इं मायथाइनिफ्राय 30 नबेम्बर 2025 इं मायथाइनि गेजेराव फोसावजानाय गाव गावनि सुजुनाय बिजाबफोरखौ खमैबो गांब्रै बिजाब गाहायाव होनाय थंआव बोहैथि मायथाइनि फैगौ 30 नबेम्बर दाननि गेजेराव दैथायहरनो थाखाय बान्था दालाय आफादनि जानानै खावलायहरदों बान्था सायख' आफादनि लिरथुमगिरि शंकरदेव गयारिया। चिरां जिल्लानि बिजनीआव थानाय बड'लेण्ड इंखं पाब्लिकेशनआव थोंजोङै बिजाबफोरखौ दैथायहरनो खावलायहरदों। थं: बिजनी टाउन, वार्ड नं. 4, लासो बिजनी, जिल्ला चिरां, बड'लेण्ड आसाम। पिन 783390, वाट्सएप नं 8876853998 आरो 9954400962। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।